हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय जाय बिथांमोना जोंनि फंबाय बिनानावमोनहा NSP माने नेशनेल स्कलारशिप पर्टेलाव क्लास 9 निफ्राय लानानै जेसेबांखि मास्टार डिग्रीसिम फरायनाय दं, बिथांमोना बे स्कलारशिपखौ जाय एप्लाइ खालामदोंमोन, बिथांमोना गाव गावनि स्टेटासखौ नायनो हागोन। गाव गावनि स्कुल एबा कलेज एबा इउनिभार्सिटि लेभेलाव एबा स्टेट लेभेलाव नङाबा मिनिस्ट्रि लेभेलाव भेरिफिकेसन जागोन ना जायाखै नोंथांमोना बेखौ गाव गावनो चेक खालामनो हागोन। जुदि नोंसिनाव SMS फैयाखै, माब्लाबा नेटवर्कनि प्रब्लेमाव जेन'बा स्कुल कलेज लेभेलाव भेरिफिकेसन खालामबाबो SMS फैद'आ, बेनिखायनो नोंथांमोना गाव गावनि आइडिखौ होनानै बोरै नायो आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय था, नङाबा नोंथांमोना बुजिनाय नङा। जुदि नोंथांमोना भेरिफिकेसन जाबायबा नोंथांमोनाव SMS बेबायदि फैखागोन। जुदि नोंथाङा बेबायदि SMS फैयाखैबा नोंथाङा बोरैहाय नायनांगोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसननो बायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयावनो साबस्क्राइब बटन नुखागोन, लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारोबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बियो NSP नि अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना गुगोलाव NSP एबा नङाबा नैबेबायदि www.scholarship.gov in आव होबानो नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस फैखागोन। बेबायदि इन्टारफेस फैनायनि उनाव नोंथांमोना नैबे गोजौनि मोनथाम डट नुनायाव क्लिक खालाम। जुदि नोंथांमोननि डेस्कटप साइज नङाबा नैबे डेस्कटप जानाय बे नैबे गलाव बेबायदि रेड चिन्ह हो, बिनि उनाव नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेबायदि इन्टारफेस फैनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुखादों लगिन, बेयाव लगिन नुनायाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना नैबे फ्रेश 2019 and 20 आव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन, नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। नोंथांमोना बेखौ दाख्लै बावैसो अनलाइन खालामनायाव एप्लिकेसन आइडि मोननाय, बेखौ नोंथाङा बेयाव एप्लिकेसन आइडियाव होबानो जाबाय। नोंथांमोना मोनसे अनलाइन खालामनायनि उनाव मोनसे फर्म मोनखादों, नोंथांमोना बख'खादों जानांगौ, जेखौ नोंथांमोना स्कुलाव होदों बेखौ बेयाव एप्लिकेसन आइडि थाखायोमोन। नोंथांमोना बेखौ नोंथांमोननि एप्लिकेसन आइडिखौ बेयाव होदो। बेयाव नोंथांनि एप्लिकेसन आइडिखौ होदो, नायनानै जेन'बा AS 2019-20 बेफोरबायदि होनाय दंखायो। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि बेयाव पासवर्डखौ होदो। नोंथाङा माखौ पासवर्ड दोनदोंमोन एप्लाइ खालामनायाव बेखौ होदो। ओमफ्राय बिनि उनाव नोंथाङा बेयाव जा केपचा नुदों, बेयाव जा केपचा नुदों बेखौ नोंथाङा बेयाव एखे टाइप खालामनानै बे लगिनाव होबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थानि बोरै खालामो। बेयाव नोंथाङा नोंथांनि एप्लिकेसन आइडि आरो बेयाव नोंथांनि पासवर्ड, जेखौ नों अनलाइन खालामनायाव पासवर्ड दोनदोंमोन, बेखौनो होदो। बिनि उनाव नोंथाङा बेयाव जा केपचा नुदों, नै आगर गिदिरबा गिदिर, फिसाबा फिसा, बेखौ एखे नायनानै बेयाव टाइप खालामबानो जाबाय। बिनि उनाव नोंथाङा बे लगिनाव क्लिक खालाम। लगिनाव क्लिक खालामबा नोंथांनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नै बेयाव नोंथांनि नाम, बेबायदि इन्टारफेस फैनायनि उनाव नोंथाङा नायनो हागोन। बेयाव नोंथांनि नाम आरो बेयाव नोंथांनि एप्लिकेसन आइडि खौ नुखागोन। बिनि उनाव नोंथांमोना नै एप्लिकेसन फर्म, बेयाव नै आधार कार्ड गाहायाव बोख्लायबावबा नोंथांमोना नुगोन बेबायदि नुगोन, नै चेक इउर स्टेटास आरो प्रिन्ट इउर एप्लिकेसन आरो चेन्ज पासवर्ड लग आउट नुगोन। नोंथांमोना जुदि नोंथांमोना आधार कार्ड सिगाङाव एड खालामाखैनोबा, नोंथाङा अनलाइन खालामनायाव आधार कार्ड होआखैनोबा, नोंथांमोना बेयाव एड आधार कार्डबो होनो हागोन। आरो बेयाव नोंथांमोना नुगोन नै एप्लिकेसन आइडि, बेयाव नुखागोन नोंथांमोना नै एप्लिकेसन आइडि, नोंथांनि एप्लिकेसन आइडिखौ बेयाव नुखागोन। आरो बेयाव नोंथांमोना नुगोन एप्लिकेसन स्टेटास, एप्लिकेसन आन्डार प्रसेस फर भेरिफिकेसन उइथ स्टेट नोडेल अफिसार। बेयाव नोंथांमोना बेयो अलरेडि स्कुल एबा इउनिभार्सिटि एबा कलेज लेभेलाव भेरिफिकेसन जाबाय। जुदि नोंथांमोननिया भेरिफिकेसन जाबायबा, स्कुल लेभेलाव भेरिफिकेसन जाबायबा, नोंथाङा नोंथांनि स्कुल एबा कलेज लेभेलाव भेरिफिकेसन खालामनानै हरबायबा, नोंथांमोना बे एप्लिकेसन स्टेटासाव नुखागोन एप्लिकेसन आन्डार प्रसेस फर भेरिफिकेसन उइथ स्टेट नोडेल अफिसार होनाय नुखागोन। आरो नोंथांमोना जुदि नोंथांनि स्कुलावनो भेरिफिकेसन खालामाखैबा, बेयाव बेबायदि नुगोन नोंथांमोना एप्लिकेसन आन्डार प्रसेस फर भेरिफिकेसन एट स्कुल एबा इनस्टिटिउसन लेभेल बिदि होनाय नुखागोन। नोंथांमोना बेयाव नुखादों नै एप्लिकेसन भेरिफाइड बाय स्कुल, इनस्टिटिउसन एन्ड कलेज, बेयाव येस होनाय दं। नोंथांमोना नै स्टेट लेभेलाव भेरिफिकेसन खालामबायबा नोंथांमोना बेयाव येस नुगोन। ओमफ्राय नोंथांनि आधार कार्डआ भेरिफाइ खालामबायबा, आधार कार्ड होदोंबा नोंथांमोना भेरिफाइड खालामगोन, बिथांमोना बेखौ भेरिफाइड जाबा येस होगोन। आरो नोंथांमोननि बेंक एकाउन्ट डिटेल्स होनाय नोंनि नामजों मिलायबा बेयाव येस होगोन। बिनि उनाव नोंथाङा बे स्कलारशिपनि थाखाय सेलेक्ट जाबायबा बेयाव येस थागोन। आरो जेब्ला नोंथांनि फैसाया नोंनि एकाउन्टआव हाबफैगोन, बेयाव येस जाखागोन। नोंथांमोना बेखौ बोरै नायो आं नेक्स्ट भिडिअआव खोन्थागोन नोंथांमोननो। आरो नोंथाङा माब्ला नोंथांनि मा स्कुल एबा नोंथांनि कलेजखौ बेयाव नुखागोन। माला भेरिफाइड खालामा, नै 26 फेब्रुवारि 2020 आवनो 11:31 भेरिफाइड खालामदों, बेखौ नोंथांमोना नुखागोन। आरो बिनि अनगायैबो नोंथांमोना जुदि गिदिरै नायनोबा, नोंथांमोना नैबे नायनो हागोन, चेक इउर स्टेटास होनाय दं, नोंथांमोना बेयाव होनो हागोन। जुदि नोंथांमोना बे एप्लिकेसन फर्मखौ
प्रिन्ट खालामनानै लायाखैबा बेयाव प्रिन्ट इउर एप्लिकेसन होनानै नोंथांमोना प्रिन्ट खालामनानै मोनसे लाफिननो हागोन। मानोना नोंथांमोना बेखौ रिनिउ खालामनायाव नांथारगोन। रिनिउ खालामनायाव बे एप्लिकेसन आइडि एरिखौ नोंथाङा नांथारगोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटासखौ नायनो थाखाय चेक इउर स्टेटासआव क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नोंथांमोना एप्लिकेसन आन्डार प्रसेस फर भेरिफिकेसन उइथ स्टेट नोडल अफिसार होननाय दंखायो। जुदि नोंथांमोना स्टेटआव नोंथांनि स्कुलाव भेरिफिकेसन जाबायबा बेबायदि दिन्थिखागोन। आरो मोनसे खोथायाव गोसोआव लादि नोंथांमोननि स्कुल एबा कलेज एबा इउनिभार्सिटि लेभेलाव भेरिफिकेसन खालामनाया 19 मार्चआवनो लास्ट 19 मार्चआवबा स्कुल कलेजआ बेखौ भेरिफिकेसन खालामनो हानाय नङा। नोंथांमोना नोंथांमोननिया भेरिफाइ जागोन ना जायाखै नायनानै ला। आरो जुदि नोंथांमोना भेरिफिकेसन जायाखैबा नोंथाङा नोंथांनि कलेजाव थांनानै 18 मार्चफ्राव जायाबा नोंथांमोना 19 मार्चआव बुंहैनो हागोन। जुदि भेरिफिकेसन जायाखैबा नोंथांनि स्कलारशिपआ हाबनाय नङा। आरो बिनि उनाव नोंथांमोना बेयाव नुदों बेयाव नोंथांनि स्कुल एबा इउनिभार्सिटि एबा कलेज लेभेलाव भेरिफिकेसन खालामखांनायनि उनाव नोंथाङा स्टेट लेभेलाव भेरिफिकेसन जाबावगोन। स्टेट लेभेलाव भेरिफिकेसन जाबा नोंथांनाव बेबायदि बेयाव जेन'बा एप्लिकेसन आन्डार प्रसेस फर भेरिफिकेसन उइथ बेयाव मिनिस्ट्रि लेभेल नुगोन। माने स्टेट लेभेलाव भेरिफिकेसन जाखांनायनि उनावसो मिनिस्ट्रि लेभेलाव भेरिफिकेसन जाबावगोन। बिनि उनावसो नोंथांनाव स्कलारशिपआ हाबफैगोन। बेयाव नोंथांमोना जुदि नोंथांनि स्कलारशिपआ हाबनोसैबा पेमेन्ट रिकुवेस्ट बेबायदि होनाय थाखागोन। नोंथांमोना बेखौ उनाव नायबानो जाबाय। नोंथांमोना रेगुलारलि नोंथांमोननिखौ चेक खालामनो हागोन। बायसान्सआव नोंथांनि मबाइला मोजाङै नेटवर्क नाङा माबा माबि नाङाबा नोंथांमोना बेबायदि नोंथांनाव SMS फैलायनाय नङा। ओंखायनो नोंथांमोना नोंथांनि एप्लिकेसन आइडि एरिखौ होनानै नायनो हागोन। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा सोंनानै लानो हागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि पासवर्डखौ बावबायबा नोंथाङा फरगट पासवर्डआव होनानै फरगट पासवर्ड एबा नोंथाङा नोंथांनि एप्लिकेसन आइडिखौ बावबायबा नोंथाङा बेयाव फरगट एप्लिकेसन आइडि होनानै नोंथाङा होनो हागोन। आरो जुदि नोंथाङा नोंथांनि पासवर्डखौ बावबायबा बेयाव नोंथाङा फरगट पासवर्डआव होनानैबो होनो हागोन। जुदि नोंथाङा एप्लिकेसन आइडिखौ बावबायबा बे फरगट पासवर्डआव क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव नै बेबायदि इन्टारफेस फैखागोन। नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्ट नङाबा मबाइल नाम्बार रेजिस्टार मबाइल नाम्बारजों नायबाबो नोंथांनि एप्लिकेसन आइडिखौ नुफिनगोन। नोंथांनि बेंक एकाउन्टजों सार्च खालामबानो एबा नोंथांनि मबाइल नाम्बार रेजिस्टार मबाइल नाम्बारजों सार्च खालामबानो अट'मेटिक फैखागोन। बेनि उनाव नोंथाङा जुदि फरगट पासवर्ड माने नों पासवर्डखौ बावबायबा बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि मबाइल एप्लिकेसन आइडिखौ होबानो नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव थांखागोन। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखै एबा नोंथांमोननिया दासिमबो भेरिफिकेसन जायाखैबा स्कुल लेभेलाव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरनो हागोन। आरो नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम। आरो दिनैसो चेनेलाव गोदानबा नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लां। आरो मोनसे गोजोनथाव खौरां जाय बिथांमोना दाख्लैसो माइन'रिटि स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि स्कलारशिपआ दाख्लैसो हाबबाय। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। जुदि नोंथांमोना बिनि सोमोन्दै भिडिअ खालामनांगौबा आं नोंथांमोननि भिडिअ खालामनो हागोन। आरो जाय बिथांमोना दाख्लै बावैसो मोनसे कमिटमेन्ट मेरिट स्कलारशिप एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि स्कलारशिपआबो मेरिट लिस्टआ ओंखारबाय। जाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना नायनो हागोन। जुदि नोंथांमोना नायनो रोङाखैबा भिडिअनि कमेन्ट खालामनानै आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। दिनै भिडिअ एसेनोसै। थेंक इउ।